बासा आं जि गिखादोंमोन। आयु एसेबां गाज्रि दायभार बियो सना होननो होलायदों। औलै आं माने ओरैबायदि रागा जोंदों आरो ओरैबायदि गिनायबो मोनखादोंमोन ना बिबारि। एकदम बोरैबा बासिना फैनाय रखमसो मोनदों आं। हाला मावजि फाफि हाला मावजि गुन्दा होनोसो लुबैदोंमोन आं। हामानोथ' होनबा नोङो हाला मावजि सना होननाय। नङा बुङामोन आङो। दारां हारसिं रावबोआनो गैयाना गारियाव। आंथ' माने बासिनो थाखाय बुंनाय रखम जादों आरो। आं जुदि बे फाफि मानसिखौ सना होनना बुङामोनबा आंखौबा मा खालाममारगौमोन। ओरैबायदि गिनाय मोनदोंमोन आङो। इसोर जेन थेन बारग'ना फैनाय रखमसो मोनदों दे आंथ' गजासगावबो लाखिनाय नङासो सानदोंमोन। किजानिबा आं जुदि बेखौ सना होनना बुङामोनबा लाखिनाय नङामोन खोना आरो नाम्बारखौ होआमोनबा। बेनिखायनो सना होननांगौ जादों आरो उपाय गैया। आब' नोङो सना होनना बुंनायानो मोजां जादों दे। नङाबा बे फाग्ला मानसिफोरजों जेबो फोथायनाय गैयाना। औ आंनो फाफिले बिबारि आं माने एसेबां जेथो गोनां मानसियानो। बिदि नङा आब' बिसोरसो फाफि। आंनिया मानो जिउआनो एसेबां जेथो गोनांमार बिबारि। आं सानबाथाय जोबोद दुखु मोनो। मानो बिदिमार? आब' हामगोन दे लासैनो। आब' ओमफ्राय बे मानसिया नोंनि नाम्बारखौबो लांलायदों आरो? होनाङामोन नों आब' मानो होनाय नोंनि नाम्बारखौ? दा नोंखौ फन खालामनानै डिस्टार्ब हरबाय थाबालाय। बे फाग्लाया नाम्बारखौ हराबाबो आंखौ बुगौमोन खोना। जाब्बायसि रागा जोंदों जाब्बायसि गाख्रबना बुंखादों नाम्बारा हरगोन ना हरा होननानै। ओमफ्राय आंबो गिनानै हरनांगौ जाबाय आरो। आब' नोङो नाम्बारखौ ओरैनो बानायनानै बुंनांगौमोन। ओहो आगै हाया बेफोरबायदि खालामनो। बियो आंनि नाम्बारखौ लानाय लोगो लोगो आंनो फन हरगोन ना। ओमफ्राय जुदि नाम्बारा गुबुननियावसो नांहैयो होनबानाथ' बियो आंखौ माबा खालामगौमोन। बेनिखायनो आङो सानै हनै गावनि नाम्बारखौनो हरनाय जाबाय आरो। दा बियो आंनो फन हरबाबो जेबो नङा दिनै आं ब्लक खालामना दोनगोन। दे थेवब्लाबो जेनथेन बारग'ना फैबाय दे। औ बेनोथ'। ओमफ्राय आब' अनजालु गुमैया फन हरमारला न'? ओहोलै बिबारि हरला। मालायबा गुबुन सिख्ला हाबा खालामबाय खोना। बेनिखायनो जोंफोरखौ दा खबर लाला जोंफोरखौ नांला। बिनि नाम खोनासंबानोथाय आं माथा गरम मोनखायो बिबारि। आसुरित अनजालु गुमैया एसेबां बिदिमार आं सानथाराखैमोनलै। औलै बिबारि आंबो सानाखैमोन अनजालुआदि सानसे जोंफोरखौ थुखा होगोन होननानै। जेब्ला जोंफोरखौ आफाया न'निफ्राय होखारहरदोंमोन अनजालुआसो जोंफोरखौ गावनि न'आव लांदोंमोन थानो थाखाय जायगा होदोंमोन। नाथाय बे मानसियानो जोंफोरखौ दा थुखा होलांबाय। एसेबां मोजां गोसोनि मानसिया एसेबां गाज्रि गोसोनि बोरै जालांमारखो बियो। आं सानबाथाय माथा गरम मोनलायलाङोलै बिबारि। बिनानावखौबो नायनोनो फैला माथो। मोनथिखागौआनो सनाथि आगैना किडनि गाज्रि जादों होननानै। थेवब्लाबो खेबसेबो खबरबो लाया। आंना खाफालानो गाज्रिलै आगैमोन। आं मानसियानो जोबोद जेथो गोनां। आं मानसिया फाफि मारलै बेनिखायनो आंनिया बेफोरबायदि। आंनिया मालाबाबो मोजां दिन फैलालै मालाबाबो मोजां दिन फैला। फैगोन दे आब' इसोर दङना इसोरा सानसेबाबो नायफिनगोन। बे इसोर भगबानानोथ' आंखौ मानो एसेबां दुखु गोनां जिउ दाना हरनाय। आब' दे नोङो जिरायथ'नाय आङो साहा फुदुंना लाबोनि र'। दहायनिफ्रायनो रायज्लायगासिनो साहाखौनो होआखै आं दाहालागै नोंनो। जेबो नङा दे आगै लासैनो लोंगोन। गुस्रि आयंनि न'आबो थालामारिनायसो। दानियाबा मा जाबावगोन रांखावरि मोनासिगोनबो आं दा अबाव थानो गुस्रि आयंआबो गैयाबा। बे फाफि बुरिया आरो सोर हौवाजों थांखो? सैमा रखम जाबायलै आं दिनै। दै आं दा मा खालामनो? गुस्रि आयं लानियावनो दिनै थानोसै आं। उफाय गैया गुस्रि आयंआ फैयाबाबो बाहेरावनो थानांगोन आं। नङाबा अबाव थांनो आंलाय दाथ' आङो न'आवबो थांफिननो हाला। न' आंनियालाय अबाव न' दङ? आंनिया अबाव न' दङ हो? बुंनो थाङोबाथ' आंना गंथाम न' दङ। आइ आफानि न' आरो एक्स हौवानि न' आरो ओजों जांगिलानि न'। नाथाय आंखौ दिनै रावबो सैया जाबाय। आंखौ सैमा रखम होखारहरदों। एसेबो बोरैबा मोना ना मायो बिसोरो। दाबा गुस्रि आयंआ अबाव थांदों दिनैबा फैगोन ना फैया? दसे नेथ'बावनि र'। गुस्रि आयंनि नाम्बाराबो गैला। आङो ब्लक खालामनानै दानजोबदों बिसोरनि नाम्बारफोरखौ। दाथ' आंना गोसोआवबो गैया लिरनायबो गैया। नङा बे गुस्रि आयंआ सोर?
हौवाजों थांमारदों ना फैबायलै बाला साला दसे नेबावनि र' ओमफ्राय दसे नेखांनायनि उनावबो जुदि आयंआ फैया आं गामिनि मानसिफोरनाव सोंनो थांगोन गयसि आयंआ अबाव थांदों ओमफ्राय आं दिनै एसेबां गोजांनायाव बाहेरायावलाय बोरै थानो आंनियावथ' कम्बलबो गैया लेबबो गैया आं दा बोरै थागोन बाहेराव खाख्लायाबा आरो माला फैयो आंथ' बै जांगिला दाखुजों मालाबाबो थांफिननो हानाय नंला जांगिलाजों नोङो थांनो रांखावरि आंनि थाखाय सिखासो उनना दोनगोन खोना आंखौ फुरा दानथारखागोन बे जांगिला दाखुआ आं जांगिलाजों संसार जानो हाबावनाय नंलालै आंखौ ओरैबायदि अयथासार खालामखायो लागिबा आं बे साननैसोआ थाख्ला फैगौ माने गयसि आयंजोंनो हाजिरा खामला मावनानैबाबो जागोन थेवब्लाबो जांगिला दाखुजों थाङा आं दा आङो मा संनाया मोजां जागोन ओंख्रिखौ दाउ बेदरखौ आं दा अनलाजों संनोसै ना बेदर गोजा एवना दोननोसै अनलाजोंनो संनोसै दे अनलाजों दाउ बेदर संनोसै ओमफ्राय बान्दा कबि आलु फ्राय एवनोसै ओमफ्राय दालिखौबो संगोन दे एसे ओमफ्राय फान्थाव फ्राय एवगोन नाबो दङ माथो मा नोंहा ओंखाम संनो जाबायानो मायो आब' संनोसै र' ओमफ्राय मा ओंख्रि संनाया मोजां जागोन बेखौनो सानगासिनो र' आब' दाउ बेदरखौ अनलाजों संनांगौ ना बेदर गोजा एवनांगौ दे अनलाजोंनो संबानो जाबाय जागोन दे होमबा ओमफ्राय बान्दा कबि आलुखौ होमबा लाब्रा खालामनोसै ओमफ्राय फान्थाव फ्राय एवनोसै ओमफ्राय नाखौबो पिसे एवनोसै ओमफ्राय दालि एसे संनोसै आयौ मा दालि संलाबायनो आरो अनलाजों दाउ बेदर संबानो जागोन दे नाङा र' बान्दा कबि आलुखौ लाब्रा खालामनोसै ओमफ्राय फान्थावखौ फ्राय एवगोन ओमफ्राय नाखौबो पिसे एवथारगोन आं लागिबा दालिखौ सङा एवाबाबो जायो नाखौ दालिखौ संथारनाङा दे आं दालि जानो बायो आंबोलाय जाबाय थानो बायो संनोसै र' होमबा दे होमबालाय संनोसै बालाय माथो गयस्रि आयंआ दाबो फैला अबाव थांमारदों बेयो आं दा मा खालामनो अबाव थानो गयस्रि आयंआ जुदि दिनै फैयाबा न'खौ थाला मारियाबाबो बेलेग बाथ्रामोन दाथ' न'खौबो थाला मारिना गालांदों आजिखालिथ' आरो सानबा गुसुं 5टाफोरावनो मोनाथारसिगोन माथो 4:20 जाबायानो र' नङाबा मोनसे खामानि मावनि न' खाथिनि मानसिफोरनाव सोंहैनि र' गयस्रि आयंआ अबाव थांदों होननानै बिसोरो मिन्थिगोन खोना मेथाइसो जानो लुबैसोदोंमोनलै आंखौ नाथाय फैसायानो गैया माथो आइयाबो बिबाबो हरा जानो लुबैबाबो जानो मोना बानि मालायबा मोना जाबानोथाय आंनि लोगोफोरा दखानाव मेथाइ जानो थाङो आंल'सो थांनो मोना फैसा गैयिनि थाखाय गथ' आंखौ गथ' होननानै बुंदों नोङो गथ' बुङालासिनो आंखौ नानि रानि बायसा आरो बुंबानोथ' जायोमोन ना रानि बिसानि गयस्रि आयंआ गैयालै अबाव थांदों नों मिथिगौ नामा गयस्रि आबैया न'आव गैया आलासि जानो थांदों मा गयस्रि आयंआ आलासि जानो थांदों अबाव गयस्रि आबैया गावसानि बिफंनि फिसौलाफोरनियाव आलासि जानो थांदों माबायाव सारायबारियाव मा सारायबारियावसो थांदों एसेबां गोजानाव ओमफ्राय दिनै फैगोन ना नोंनो खिन्थादों ना फैगोन ना फैया आरो माला थांनाय मैयासो थांदों गयस्रि आबैया ओमफ्राय फैथ'लानो आदा मोना आबैखौ बुरैद्रायनायखाय लांबाय माबा रावबो ओंखाम संना होग्रा आरो लोमजाबाबो रावबो नायग्रा मानसि गैयाना बेनिखायनो आदा मोना दा लाखिसिगोननो फैथ'लानो दा होमबालाय आं दा अबाव थानांगौ जाखो गयस्रि आयंआथ' थाला मारिनासो गालांदों आं दा अबाव थानांगौ जाखो नोंहा न' गैया होमबा न'आव गिदिंनानै थांफिन आरो दाथ' आबैया फैखालाना न'आलाय माबा ओइ नानि आं बेसेबा गोजाननिफ्रायसो फैदोंलै आं दा अबाव थानो दाथ' मोनासिगोनानो आं नोंसानियावनो थांनि दे नङाबा थाहैथ'नि दिनै हरसेल' थागोन दे ओमफ्राय गाबोन फुङावनो थांगोन आङो नोंबा सोरो नोंबा अबेनि ओरै
संनायखौ जा थोन मोनसोबाय आं जासुना लानानै जागोनसो मायाबा जालाया ओंखामखौ लाबावलाना जादों आं दिनै नोंनि अनलाजों दाउ संनायखौ जा गोथाव मोनखादों ओमफ्राय मोस्रोम नोंनि बान्दा कबि आलु लाब्रायाबो जाबायसो गोथाव जाखादों जामारदोंना आं गोथावै संनो रोंखागौ सानैबो रोंगौथ' र' आंनि आरो मालाबा गोबाब जायो मालाबा आरो संख्रियानो नाङा जायो नोंनियाबो गोथाव जायो दे गावनियासो बांद्राय गोथाव जायो जोङो नोंनि संनायखौ जाफेराखैसो आरो जोंलाय माथो मालाबाबो बेफोरबायदि मोनफेराखै संख्रि नाङि संख्रि गोबाब जानाय ओइ बिबारि मोस्रोम बै हाल्ला मावजि ड्राइभारासो फन हरदों खोनालै आंखौ नंमारगौ बोरायानो दोनलै रिसिभ खालामनाङा खालामा माथो आङो ब्लक खालामना दोननि र' बावनानै दंमोन आं खालामलै ब्लक खालामना दोन बाल मानसिफोराबो मा मोनोबा औलै बोरायनो लाजियाबो खोनासंखायनो नुदों माबायसो इसेबां गाज्रि मानसि रिसिभ खालामाबाबो हरगासिनो र' ब्लकफ्रावनो खालामना दोनथारनोसै आं साला बोरै खालामबाय थादो ब्लक खालामना दोनबाय आं गिनायसो मोनसेबायहाय आं बाला दिनै गिबाबो बेफोरबायदिनो थानांसिगोन आङो आयु आरो ओरैबायदि गोजांनाय मोनखादों आङो आंनि जिउआलाय मा जाबावगोनलै आं गाव गायनो साननानै मोनला आंनि एसेबां मोजां जिउआ माबायदि जालांखो आंनि खाफाला एसेबां गाज्रिना हे भगबान नोंथाङा आंखौ मानो एसेबो नायहरा आंहाथ' हौवाया सानैयानो दं नाथाय आंहा थानोनो जायगा गैला मा जाबावगोन दा नोङो बाव थागोन दा गयस्रि आयंआबो फैलानो मालाय गायदे मोनाबो लाखिला आंखौ आरो बिबारि मोनाबो लाखियाखैलै माथो बिबारि मोना बिराद मोजांनोलै आंखौ मानोथ' लाखियाखै आंनि दुखुखौ मानो नुवाखै बिसोरो नङा माने बिसोरनि मथेबा आङो आइ बांबुलिखौ बुथारदों आरो साला बेनिखायनोथ' बिसोरो आंखौ रावबो लाखियाखै नङाबा बिसोरो आंखौ लाखिगौमोन खोना आं सासे बिमालै आं बिमासो आइ बांबुलिनि आं मानो बुथारलाबायनो आंथ' मबाइलखौबो गिनानै सुइच अफसो खालामना लादों जांगिलायाबो आंखौ फन खालामदोंसो नामायोबा दाथ' आंखौ रावबो लाखिखाला गायदेलाहाबो बिबारिलाहाबो गयस्रि आयंआबो गैला दाथ' आङो जांगिलाजोंनो थांफिननांगोन एक्स हौवायाबो गैलानो मालाय कम्पानियावसो खामानि मावहैबायनो गुवाहाटियाव 6:30 जाबाय थांनो हाबाथ' आं दिनैनो थांगौमोन आं मिथिगौ जांगिलाया आंखौ दोखो रायगोन दोखो दामगोन होननानै थेवब्लाबो आरो उफाय गैया जेमान दामजाबाबो थांखानांगोन नङाबा आं बबाव थानो बेफोरबायदिथ' थाबाय थानो हायाना खाफालानो 99% गाज्रि आंहा आयु रखरा आंनाथ' स्वेटाराबो गांसेल'सो दङ बे स्वेटार गांसेजों आं हरसेया बोरै थानो दानिफ्रायनो एसेबां गोजांखाबाय आरोथ' हर गेजेराव बोरै थागोन आङो हर गेजेरावथ' ओरैनोबाबो बांद्राय गोजाङो गस्लायाबो जराबा नामाल'सो दङ बे जराबा गस्लाखौनो गानजोबना थानांसिगोन आं नङाबा दिनै सुहाबनानै थैगोन आं एसेबां हरसेया बोरै थामारनो आङो आइलैया बालाय नोंसोर थानाय मोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन आङो बिमा बिफाया जेमोनबाबो बुहुद बेलेग रायबाबो बुबाबो अनफिनो नाथाय बिसोरो रावबो अनफिना